keman hero ha siapa coba nah jangan prinsipal aja sang hero jadi dadagiri akhir belena nayo kamani kang mau जों father kena akhir belena nayo jadi danger ka fai ku fai naik tarni ku fai masono ludumna fai nuke ha गोसोआव गैया न' लुलायनाया न' बुफायथारना नायनोसै जोबथारसिगोन गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द बागानपारा सकआव जोंहा नाव इंराजनि न' दङ आबौनि गोदोनि बेखौ दिनैसो सिफायदो सकआ ड्रेन जाबाय दे मोजां जाबाय हायाबो ओंखारबावबाय बेनिफ्राय इंराजनि न'खौ नायनि बेनि बाटामफोरा माबायदि जानानै दङ बेनिफ्राय नैला बिसोरो बे सकनिनो आदिबासि बिसोर जोनोम जानानै इसे देरनायनि आगोलावनो बे न'आ दोङोमोननो बेनिफ्राय गोबां काहानि खोन्थाबावगोन दे आं बेखौ दासो बोख्लायदो आङो मानो होनोब्ला रड गैया रडानो गैखाया न'आ बाटाम मोनसेबो देबाखै गोदोनि न' बाटाम मोनसेबो देबाखै बेनिफ्राय नै गोदोनि इथा गिदिरबो बायाखै बे ओरै गोलैसिनसिगौमोन बेखौ दासो नाख्लायदो थिंखौ बोख्लायखांनानै रुम 4 बेनिफ्राय बे आबौआ गोदोनो लुना गालांनायमोन आरो बेफोरबायदिनो गामियाव आबौआ लुना दोननाय दङ नुखाजोब्बाय खोमा भिडिअआव आबौआ बेसां धोनिमोन जोंहानि आबौआ बेनिफ्राय बे न'आ हारसाफोरदो सिगाङो दानफायबो जादो बुफायबो जादो आदाया बिएलटि मोन एबसुनि सारेन्डार जादो बेनि उनाव बिएलटि जादो एबसुनि सारेन्डारनिबो फैसा मोनलायनाय गोदोनो बेनिफ्राय बिएलटि जाबाय बिएलटि जानानै थैना थांबाय बेनिफ्राय बे सकआव सासे हारसाखौ गावथारदोंमोन सोर गावथारनाय मोनथिया बेनिफ्राय जोंहानि न'आ सकआव नालाय जोंहानि न'खौ टिभि मानि बुफायजोब्बाय बुख्रुबजोब्बाय आरो हारसाफोरा बेनिफ्राय आसरित आरो ना रड गैया गोदोनि न' आरो हानि थिं जेबोआनो जायाखै दाबो मानिनांगोन आबौआबो थैलांबाय इंराजनि न' होनना बुंबाबो जेबो लस जाया आदायाबो बेयावनो माबानानै थैलांबाय बेनिफ्राय बे न'आव जेब्ला बिटिसि जाखाङो जानायनि उनाव लगे लगे बेयाव बनमालि एमसिएलए बे न'आवनो माबामोन अफिसमोन जानाय लोंनाय रायजोफोरखौ जाहोनाय बेनिफ्राय देरहालांबाय आदाया थैलांबाय माने बुंबाथ' ओरैबायदि गाज्रि मोनगोन नाम लाना बुङोब्ला एमसिएलए एमएलए आदानिनो लोगो गोजामोन आं आरो सिगांबो बुंबाय सासे एमएलएआथ' नाम लालाङो थैनायाव फैसा बिनो थांनायाव 3000ल' कास खुंनो फैसा हरदो आरो एमसिएलएआथ' जेबोखौनो हरनो हायाखै आसरित आरो जेबोखौनो हरनो हायाखै गावसोरनि लोगो थैना थांनायाव बेनिफ्राय गामियावबो बिब्दिनो आबौआ गावथारजाबाय एबसु पिटिसन दिनाव जोंनि न'खरा बेफोरबायदिनो दिन थांदों आरो बेनिफ्राय दासो बे न'खौ आबौनि न'खौ आङो सिफायबाय जेबो खालामनो हायाखै नायनि मा खालामनो हायो बेनिफ्राय दा जोंनि समाजाव बेनोखा नंगौना नङा हारिनि थाखाय मावो दा जोङो एक्स-एन-डि-बिफोरनि जाथायखौ नुनो मोनो दावराव दावसि जानायखौ नंगौना नङा माबा मोनसे मोननांगौ मोनाखै लोगोफोरा धोनि जाजोब्बाय दा बिएलटिनि खेथ्रआवबो बेफोरबायदिनो गोबां दङ दा आङो लुबैयादि बिएलटिमोन जोंबो मोननांगौमोन जाजोबनांगौमोन आं बेखौबो एसेबां साना नांदोंमोन थैलांबाय नाथाय न'खरा जोबोद हेरेसमेन्ट मोनो बेनिफ्राय बिसोरनि लोगोफोरानो दिनैनि दिनाव करोर बिटिसिनि आमोलाव लोगोफोरानो गोबाङानो करोरपति गोजा बेनिफ्राय बिसोरनि आन्दाराव खामानि मावनाय दिनै जेसेबां गिदिर गिदिर शपिं मल गिदिर गिदिर गारि मटर नंगौना नङा नाथाय गावसोरनि लोगोआनो देरलाङो जोंनि बर' समाजाव बेनिफ्राय गावसोरनियानो सोरबाया थैलाङो सोरबाया जेबो जानो हायाखै बे जोंनि बर' समाजाव दङ नायफिनलाया अनजायलाया गावसोरदि मोनसे समाव थोरसि गंसेयावनो ओंखाम जायोमोन बिसोरनि न'खरखौबो जों एसे नायना होनि माबा मोनसे मदद होनि जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदिया जोबोर खम दा बेफोरबायदिनो जोंहानियाबो बिब्दिनो जानानै थांदो दा एनडिएफबिफोरनि बेलायावबो बेनो आरो एक्स-एनडिएफबिफोरनि बेलायावबो सानफ्रोमबो होख्रावलायबाय थानायखौ जों नुनो मोनो बेफोरबायदि जोंनि बर' समाजनि काहानिखौ बुफायजोबनोसै
बारा सम नांला बेखौ बोख्लायगनो हाबा बेखौ बुफायनायाव बारा सम नांला खिन्थु इथाया खामानि फैजोबगोन बाटामाबो खामानि होगोन ना दा सायला लुनानै बियारिफोरखौ भारा दोननोसै शपिं मल खालामना होनदो बेवहाय शपिं मल मोनसे लालिपमा आसिल खुन्था पाका खुन्था मानि बायलांजोब्बाय इंराजर घर आसिल न एता दुता तिनता सातता पाँचता मोनबा पाका खुन्था मानि बायलांजोब्बाय जेबोआनो गैलामोन न'आ डेन्जार बोखारजोबथारगोन दिनै हा इथ' जाबोना ना थावक देखो गोलैबाय नामा गोलैबाय र' बेजोबो बारान्दा दोंलायोमोन नोगोद दाबो नै बाटामफोरा गोदोनि ना डेन्जार जोंनिया मिस्ट्रियाबो बोख्लायजोब्बाय दसेनो बारा गैला गोजौनिल'सै बेनिफ्राय बाखि बिहारिफोरा भारा नागिरसैलै बिराद बैयाव दङआनो दाबो बिहारि लेप सुग्रा बिहारिफोरा भारा नागिरसै बेखिनिखौ गयफोरखौ जावफुजोबनानै आरामसे फिसा फिसा सायला लुनाबाबो ना फिसा फिसा सायला लुना बिहारिफोरनो बे गोलैखाबायना आं बेखिनिखौ देखायग्रोना लानि र' जाथारसिगोन जागोन र' गोदोनि न' बा गोरा दोङो सानिफ्रायसो बुनांगोन हा बेसे फैसा थांनायबा बे न'आव गोदो सानसेयावनो बा जेबो रड गैया बा रड होननायानो गैखाया माने न'आव नायथारनि बेखौ पाकाखौ बुफायजोबनानै नै गोरा न'आ बा गोरा बा डेन्जारमोन आबौआसो मिथिसिगोन बेसे फैसा थांनाय नायथारनि गोजौनिफ्राय बुफायना नायगोन बेफोरबायदि न' गंसे लुनांगौब्लाबो दा बेसे थांगोन नायनि बेसे गोरा जायो सानिफ्राय बुना नायनि मोनथिगोन नै रड जेबो गैया जोबनायाव आखाया नै रुवाया खेफेरबाय सेस हा इंराजनि समाव लुनाय न'मोन आबौनि जोब्बाय सेफायनोसै गोदान साननोसै गोलैसिगोन बेबो हा गोलैसिगोन बेबो नै दरजाखौ बुफायना होबानो गोलैगोन बारा टाइम नांला बिराद बुरजा बिल्डिं लुनो हामदो आरोना सकआवनो नालाय बेनो मेन मोजां न' लुनो हामदो गंसे नाजानोसै लासै लासै मा खालामनो हायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द